दिनैनि सेमिनारा जोबखांनाय लोगो लोगो जों डान्स साननो थाखाय आवगायबोगासिनो लाइभ फुरा टेलिकास्ट सोलिगासिनो दा लाइभ सोलिगासिनो दं जों दा गेस्ट हाउस 7 बाजियावसो मोनजागोन होननानै खबर मोनदों सेल्फि नङा लाइभ टेलिकास्ट सोलिगासिनो दा जानो होननानै फैदोंमोन नाथाय खाफाल गाज्रि दा 7 बाजियावसो मोनजागोन खबर फैबाय दा फ्राय दसे सम जों नेनांसिगोन दसे सम नेखांनायनि उनावसो जों लान्चखौ मोनजासिगोन माखासे जोंनि रामफलबिल प्राइमारि साहित्य सभानिफ्राय जोङो प्रग्रामा जोबनाय लोगो लोगो लान्च जानो थाखाय सिगांबोबायमोन नाथाय आनलाकिलि लान्चआ मोनथ'वाखैनो 7 बाजियावसो मोनजागोन बेनिखायनो जोङो गेस्ट हाउस एबा केन्टिन खाथिनि गेटआव जोङो बिफां सायाव जिरायथ'नानै दङ बेवहाय दङ रसन सार दङ आदारनि सार दङ आरो लोगोसे सोर सोर दङ बै सोर बेबोयो बै भास्कर सारा जि साइज मिनिथारदों एसे आरो बेहाय दङ जोंनि आफादगिरि सार जोङो दा प्रदीप सार लोगोसे गोजोननाय थाबाय नैबेवहाय नैबे सिआइटि क'क्राझाराव माल्टिलिंगुवेल ट्राइबेल डिक्सनारि बेखौ दिहुननो नागिरदों दा बेवहाय गार' राभा बर' टिवा गासै 9था ट्राइबेलफोरनि राव जेरै राभा रावफोरा नों मा ओंख्रि जाया मा उथुमायसाव बेखौ बर'आव थागोन मा ओंख्रि जाया बेफोरखौ डिक्सनारियाव मोनजोबगोन बेफोरखौ बे डिक्सनारियाव मोनजोबगोन गांसेयावनो आच्छा सार नों सिटि चकर दवाना थंसा जौ गोरान दंना गैया सिटि चकरान टाप माने जौ गोरान चकर फिथें होननाय मोनसे दं राभाफोरनाव बेयो जाहैबाय मोनसे फिसिनाय जौ फिसिनाय थिंख्लि फिसा फिसायाव खबर होनाय सिटि चकर माने जौखौ होनो राभायाव बेफोरखौ बेयाव मोनजोबगोन बे डिक्सनारियाव दा सारा नोंथाङा खिन्थागोन नामा बे वेबसाइटनि साइटनि नाम मा www.itsa.in बे वेबसाइटआव मोनगोन नोंथांमोना नोंथांमोननि साननाय हास्थायनाय बबेबा थालांनाय डाइलेक्ट एबा रावसाफोर जुदि थालांदोंबा बेखौ सोसननो हागोन जेरै राभानि रावखौनो आं एसे बुंबावनोसै आं नोंखौ मोजां मोनो आं नोंखौ फेनो मोनसा राभानि राव नङा होमबा जास्ट बर' लेंगुवेजनि दालाइसा नङा होमबा दालाइसा दा बेनि गेजेरजों जोङो गवालपारायाव थानाय जेरै बर'फोर बिसिनाव माखासे सोदोबफोरखौ एसे आलदा आलदा बुङो बुन्दा फैदों बुन्दै गैया बुन्दा माने आलासि बुन्दै माने गाइखेर दा जोंनाव फैयोबा बुन्दा फैदों बुन्दै गैया हाब बुन्दा फैदों मा बुन्दै गैया बेखौ एसे बुजिनो नागिरो दा बेफोर रावसा जेरै जोंनाव होनो थोरसिखौ खांसि हरै बे बरपेटा हरैजाय होनो थोरसि आरो जोंनाव नैबे सिफि जों बे सिफि होना होमबा पकेट इंलिसाव मबाइल लायो बेखौ ओरैजाय सानजाहा थाङोब्ला नों जेबां होनगोन बेफोर दा जोंनाव खैफोदफोरखौ बाहायो दा बेखौ ओरै बेंगल बे मेसेफोर ओरै बेंगलनि नेपालनि बर'फ्रा आफोद जादोंमोन हाबाय थांदोंमोन हाबाय थांनो बबाव थांनो बे हाबायखौ बिसोर बाहायो दा बेफोरबायदिखौ सेसन सब्र खालामगोन दंग' जेरै जोंनाव लुवाद होनो बिसिनाव फानसौ बे सानजा जायगा लायै जायगा बेफोरनि सोदोबफ्रा एसे गुबुन गुबुन जालांगोन जेरैहाय गोबां समाव जों नुनो मोनो जोंनि बर'नि गेजेरावनो ओरै जायगा नायै जायगा जेरै सानजा साइडनि मानसिफोरनि गोबां रावावनो एसामिस बा गुबुन सोदोब हाबफायो जेरै फिथानि खर'आव खावाया हागोना आरो बेफोरबायदि सोदोबफ्रा थायो फिथा माने बे बिफा आफानि खर'आव खावरि हागोन दा बेफोरबायदि फिथानि मुरुआव कावरिया हागोना हायला आरो मोनसे बर' सोदोब गैया फिथायाबो बे हारसा सोदोब बिफा खावरि दाउखायाबो बे हारसा सोदोब बिफा हागिनायाबो बे हारसा सोदोब दा बेफोरखौनो जों लाबोनो थाखाय बर' गुबै सोदोबखौ बाहायनो बे नैबे बे हाबाफारि एबा बे वेबसाइट बेखेवनायनि गेजेरजों गासिबो ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ मोनसे इउनाइटेडलि खालामनायनि एबा मोनसे गोदान लेंगुवेज इउनाइटेडलि मोनसे गोदान डिक्सनारि खालामनायनि ओंथिया मा बेनि गुबै ओंथियानो जाहैबाय जों गुबुन गुबुन जोंनि बे रावसा बै समावथ' गुबै जोंनि सिगांथारनि रावा जाहैबाय बड'ल'मोन बे बड'निनो दालाय गार' राभा डिमासा मिसिं ट्राइबेल बेफोरो हाजार बोसोरनि सिगां बे सासे स्कलारा बुंदों राभाफोराथ' जोंनिफ्राय दासिमबो 2000 बोसोर सिगांल' बिसोरो गावलांदों जाहैबाय जेरै दा दिउरि दिनै बेवहाय दंफैयो बिथांमोना बै समाव जों बर'फ्रा गाराय खेर जाहैयो जोंनाव हारसा दौरि बर' दौरि थायो बे दौरिफोरा जाया लोङा खालाय दैफोन खालामाब्ला बिसोरो आलदा थानांगौ गोथारै दा बिसोरखौ
दौरिफ्रा जोंजों जासोम लोंसोम खालायफोर थानो मोना नोंसोर एसे आलदा था होननानै गामि दरसेनिफ्राय एसे साइडआव बिसोरखौ साखोन सिखोनै थाहोदों जाहैबाय बेबायदिनो दिनै थादाव गाबोन थादाव बिसोरो गावसोरखौ देउरि टाइटेल दौरि लिरनानै दिनै दा बे बिसोर गावलांदों बेफोरनि रावफ्रा एसे माखासे लिंगुइस्टिकेलि बेफोर सिमाफोर राजखान्थियारि बेफोरनि थाखाय एसे सोलायलांदों दा बेफोरखौ दा खौसे खालामजोबगोन दा जों रावखौल' नङा जानाय लोंनाय जों अनला जायो नारजि जायो नाफाम जायो बेफोरखौ बिसोरो गुबुन गुबुन बिसोरबो जायो गासिबो ट्राइबेलफ्रानो एम्बु जायो दा बेखौ मुङा गुबुन गुबुन होनो दा नैबे डिक्सनारि माल्टिलिंगुवेल डिक्सनारिजों लोगोसे जोंनि कालचार बे ट्रेडिसनेल जानाय लोंनाय गाननाय जोमनाय बेफोरखौबो बेजों जोङो बेफोरनिबो वार्कशप जेनाखि मावबादा बेखौ इयुनाव लालाङोब्ला आं बे थांखिया जाफुंसारसिनगोन दा जोङो थाबाय थाबाय रायज्लायलांनि आदसा नोंथां बे नोंथाङा बेसेबां आसाबादि दे बे वार्कशपनि गेजेरजों जोंनि माखासे ट्राइबेल लेंगुवेजफोरनि माखासे सोदोबफोरा बेयाव हाबफुंजोबगोन होननानै नोंथाङा सानो नामा बेयाव आङो 100% आसाबादि बे ट्राइबेल माल्टिलिंगुवेल डिक्सनारिनि गेजेरजों जोंनि ट्राइबेल गोग्लैसोना थानाय ट्राइबेल हारिफोरनि रावफोरा हाबगोन दा बेखौ हाबनायनि गुबै थाखाय नैबे सिगां दिहुननाय बिनि उनावहायबो बेखौ एक्सट्रा भलुम बाय भलुम 1 भलुम 2 जेरै दा अक्सफर्ड डिक्सनारि केम्ब्रिज डिक्सनारि बे अक्सफर्ड केम्ब्रिज डिक्सनारिफोरा इयारलि एडिसन जालाङो थिग बेबायदिनो इयारलि बाय इयारलि एडिसन खालामबाय थायो बेवहाय माखासे खालामनायखौ सोनो हागोन आरो मोनसे गुबै बाथ्राखौ बुंनो गोनां दङ दा बेखौ बे नैबे जोंनि माल्टिलिंगुवेल ट्राइबेल डिक्सनारिखौ जोंनि बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय फाइनान्सियेल राङारि अनसुंथाइ होनो नागिरदों थारमाने नोंथांनि बुंनाया जाहैबाय फाइनान्सियेल जेसेबां हायो एसेबां थाबैनो बिटिसि गभर्नमेन्टफोरखौ लानानै जोंनि बे माल्टिलिंगुवेल ट्राइबेल बर' माहारिनि बे मा होनो बेखौ डिक्सनारि एबा सोदोब बिहुंखौ थाबैनो मावफुंनानै लानो हायोब्ला मोजां जागोन होनना आं सानो आरो साबायखर थाबाय नोंथांनिसिम जोबोद गोजोननाय थाबाय नोंथाङा दिनै गावनि इउटुब चेनेलाव नोंथाङा गावनि गोसो बिबुंथिखौ बुंनो थाखाय आसा खालामो नोंथांमोननि बे मावफुं लानाय इन्दिभार हाबाफारिया जाफुंसारगोन आरो मोनसे थि समनि गेजेरावनो थाबैनो जाफुंसारनानै रायजोनि गेजेराव बे मोनदाइन लेंगुवेज ट्राइबेल लेंगुवेजफोरखौ लानानै जे डिक्सनारि इच्छाया मोनसे डिक्सनारि दिहुननो नागिरदों इन्डिजिनियास ट्राइबेल सभा आसाम बे डिक्सनारि दिहुनलांनाया थाबैनो जाफुंसारगोन बेखौनो आङो आफा बोराइ बाथौनि गाहाम गोजोननाय थाबाय आर'ज गाबबाय गोजोनबाय